Welcome to Boro Bible Prophecy. Guys, you are watching Exploring Boro Bible. मानसिफोरनि गोसोआव जिसुनि सोमोन्दै सोंलु सोमजिनाया दानि समनिल' नङा, नाथाय बाइबेलनि मुगानिफ्रायनो सोमजिबोबाय थादों। जेरै जिसुआ सोर, जिसुआनो इसोर नामा, जिसुआनो इसोरब्ला मानो थैनो गोनां जायामोन, बायदि बायदि। जिसुआ सोमोनांथाव हाबा मावनायनि सिगां मुंदांखा जायाखैमोन, नाथाय जेब्लानिफ्राय सोमोनांथाव हाबाफोरखौ बियो मावदोंमोन, नोगोरफोरनि जेरावबो मुंदांखा जादों। जिसुनि सोमोन्दै मोनथिनो हास्थायदों। मार्कुसनि 6 बालाब 14 आरो 15 सिरियाव हेरद राजायाबो बे खोथाफोरखौ खोनानो मोनदों, मानोना जिसुनि नामा आराव जाबाय। खायसे होनदों जहन बाप्तिस्मा थैनायनिफ्राय थांखांबाय, बेनिखायनो बे बोलोगोरा खामानिया बेजों जायो, आरो खायसेया होनदों एलिजाया बेनो, आरो खायसेया होनदों बियो गोदोनि नाबिफोरनि समान सासे नाबि होननानै। बेबायदिनो बे सावरायनाया राजानि आरो नोगोरारिफोरनि गेजेरावल' जादों बे नङा, नाथाय जिसु आरो बिनि सोलोंग्राफोरनि गेजेरावबो बे सावरायनाया जादों। जोङो बेखौ मोननो हागोन माथाइनि 16 राननाय 13 सिरिनिफ्राय 17 सिरिसिमाव जोङो नायब्ला नुनो मोनो। बेयाव जिसुआ कैसरिया फिलिपनि खाथिनि नोगोराव सौहैनानै गावनि चेलाफोरनियाव सोंदों, मानसिफ्रा मानसिनि फिसा हौवाखौ सोरखौ होननानै सानो? जन बाप्तिस्मा होननानै खायसेया होनबाय, आरो खायसेया होनबाय एलिजा, आरो गुबुनफ्रा जेरेमिया नङाब्ला नाबिफोरनि सासे होननानै बुंबाय। बियो बिसोरनियाव सोंबाय, नोंसोरो आंखौ सोर होननानै सानो? सिमन पेटरा बुंफिनबाय, नोङो ख्रिस्ट' गोथां इसोरनि बिसा हौवा। अब्ला जिसुआ बुंफिननानै बिखौ होनबाय, ओ जनानि बिसाज्ला सिमन, नोङो बोर होजाग्रा, मानोना मोदोम आरो थैया नोंनो बिखौ नुजाहोआखै, आंनि सोरगोआव थानाय आफायासो। गाइस, जों नुबाय दि जिसुनि सोमोन्दै सावरायनाया बेराफारनैनिफ्राय जादों होननानै। बेराफारसेथिं सावरायनाया जाबाय बै नोगोरनि हेरद राजा आरो बै नोगोरनि नागरिकफोर सावरायनाय, आरो बेराफारसेथिं जिसु आरो बिनि सोलोंग्राफोरनि गेजेराव सावरायनाय बिसयखौ जोङो नुनो मोनबाय। जिसुनिफ्राय गोजानाव थानाय जायफोर नागरिक एबा राजा, बिसोरो नाबिफोरनि सोरबा सासे होननानैल' आइडिया खालामनानै हमनानै लानाय जादों, नाथाय बिसोरो एक्जेक्टलि जिसुआ सोर बेखौ मोनथिनो हायाखै। नाथाय जिसुजों लोगोसे थाफानाय जायफोर सोलोंसाफोर जिसुखौ क्ल'ज हिसाबै मोनथिदों जे बियो इसोरनि बिसा हौवा होननानै। गोबां जिसुनि सोमोन्दै सोरबा बुङो बियो सासे इसोरजों थिनहरजानाय सासे नाबि होननानै बेखौ बुङो, नाथाय जायहा ख्रिस्टियानफोर आरो जिसुनि सोमोन्दै बाइबेल फरायनानै बाइबेलावहाय मोनथियो, बिसोरो गावनि जिउनि बासायगिरि होननानै फोथायो। जिसुआ सोर होननानै सोंनायाव दानो जोङो मोनथिबाय जिसुआ इसोरनि बिसा हौवा होननानै। दानिया जिसुआनो इसोर नामा, बे बिसयाव जोङो नायनि। गाहाम जहननि 10 राननाय 30 सिरिनिफ्राय 33 सिरियाव मा होनदों? आं आरो आफा जोङो मोनसे। जुदायारिफ्रा बिखौ खुबैथारनो थाखाय अन्थाइफोर दिखां। जिसुआ बिसोरखौ होनबाय, आं नोंसोरनो आफानिफ्राय गोबां मोजां हाबाफोरखौ दिन्थिबाय, बेफोरनि बबे हाबानि थाखाय नोंसोरो आंखौ अन्थाइजों खुबैथारनो? जुदायारिफ्रा बुंफिनबाय, जोङो नोंखौ मोजां हाबानि थाखाय अन्थाइजों खुबैथारनो हास्थाया, नाथाय बासिनायनि थाखाय, आरो नोङो मानसि जानानैबो गावखौ इसोर खालामनानै लानायखायसो। दानो जों नुबाय दि जिसुआ स्वयं गावनि खुगाजों सिमान लानायखौ जे इसोरजों आरो गावजों मोनसे होननानै, आरो बे बाथ्राखौ बुंनायनि थाखायनो इहुदिफोरजों जिसुआ अन्थाइजों खुबैथारजानो नागिरनाय। बेनि अनगायैबो जिसुआ गाहाम जहननि 13 बालाब 13 सिरियाव बेबायदि बुंबावदों, नोंसोरो आंखौ फोरोंग्रा आरो प्रभु होननानै बुङो, आरो नोंसोरो नंगौखौनो बुङो, मानोना आं बेनो। बेयाव इंराजियाव बुंदों, इउ कल मी टीचार एन्ड लर्ड, प्रभु होननानै। बेनि अनगायैबो बाइबेलाव गोबां जायगायाव जिसुनि सोलोंग्राफ्रा आरो जायफ्रा बेमार सोखाजादों बिसोरो प्रभु होननानै जिसुखौ गाबज्रिदों, नाथाय जिसुआ माब्लाबाबो आंखौ प्रभु दाहोन बेबायदि होनाखै, बियो एक्सेप्ट खालामनानै लादों। अब्ला डक्टर जाकिर नाइकमोन बायदिया बुङो, बाइबेलनि मोनसे पद देखाय जे जिसुआ गावखौ इसोर देखायनाय होननानै। दानिया जोङो जिसुआ बुंनाय आं आरो आफा जोङो मोनसे होननाय बाथ्रानि सायाव बिजिरनानै नायनि, आरो बे बिसयखौ मोनथिनो थाखाय जोङो जागायजेननायाव थांनांगोन, मानोना जागायजेननायाव इसोरा मानसिखौ नागारनानै गासैबो सृष्टिखौ बाथ्राजों सोरजिदों। जेरै जागायजेननाय 1 राननाय 3 बालाब, इसोरा होनबाय स्रां जाथों, आरो अब्लानो स्रां जादों। नोंथांमोनहा 4 सिरिनिफ्राय 24 सिरिसिम फरायनानै नायोब्ला मोनथिगोन जे इसोरा मानसिखौ नागारनानै गासैखौबो बाथ्राफोरजों माब्रै सोरजिदों होननानै। नाथाय इसोरा
मानसिखौ गावनि गोथां हां होनानै गावनि आखाइजों दादों। बेनिखायनो इसोरा हास्थायो दि मानसिया गावनि बोसोनखौ मानिथों होननानै आरो सिबिथों होननानै। नाथाय सैताना इसोरनिफ्राय मानसिखौ गोजान खालामो आरो गलामबो खालामो। अब्ला जोङो मोनथिबाय जे इसोरनि बाथ्रायाव बेसेबां गोहो दं आरो बे गोहोगोरा बाथ्राया इसोरनिफ्राय ओंखारबोदों आरो बेनो इसोरमोन आरो बे बाथ्रायानो जिसु ख्रिस्ट। बे बिसयखौ जोङो बुजिनो थाखाय गाहाम जहननि 1 आरो 2 पदआव फरायनानै जोङो नायनि। संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन, बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन। सोर लोगोसेमोन? बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन। 14 पदआव नायनि, आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारिजानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बादि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय। दानो बे पदआव स्पष्ट जाफैबाय दि बाथ्राया मानसि जाबाय होननानै। नाथाय दहाय जों जागायजेननायाव नुदों दि इसोरा मानसिखौ गावनि आखाइजों दादों होननानै। नाथाय पृथिबियाव सासेल' बेक्ति, जाय बेक्तिहानाखि हानि मोदोमनि बिफा गैया, नाथाय बियो गोथार जिउजों सिख्ला आइथा मारियामनि गोरबोआव सोमजिनानै मानसिनि रूपाव सारिजाबाय। बेनो जाहैबाय जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट। दानो जोंनो बाइबेला बाथ्राया मानसि जानाय बे बिसयखौ बिजिरनानै फोरमान होबाय। बेनिखायनो जिसुआ जहननि 8 पदआव सादुकाय, फारिसाय आरो जुदायारिफोरखौ होनदों, नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, आब्राहामा उजिया सायावनो आं दंखायोमोन। नाथाय बे दाफानि जुदायारिफ्रा जिसुनि बे बुंनाय बाथ्राखौ बुजियाखै आरो फोथायाखै। दानो जिसुआ बुंनाय आं आरो आफा जोङो मोनसे होननाय सोदोबा बेयाव क्लियार जाफैबाय। बेजों लोगोसे जिसुआनो दि इसोर बेबो स्पष्ट जाबाय। दानिया जिसुआनो इसोरब्ला बियो मानो थैनो गोनां जायामोन? बे बिसयखौ मोनथिनो थाखाय जोङो जोंनि आत्मानि मेगनखौ बेखेवनांगोन आरो बेखौ मोनथिनो थाखाय जोङो जागायजेननायाव थांनांगोन। जागायजेननायाव गासैखौबो इसोरा बाथ्राजों सोरजिखांनायनि उनाव 6नि दिनाव आदम आरो हवाखौ दादों आरो आदम आरो हवाखौ इसोरा एडेन बागानाव दोनहैदों। गासैबो बिफांनि बिथाइफोरखौ जानो होदों, नाथाय फांसे बिफांनि बिथाइखौ इसोरा जानो बादा होदों, मानोना बे बिफांनि बिथाइया गाहाम आरो हामैखौ मोनथिहोयो आरो इसोरा बुंदों बे बिथाइखौ नोंसोरो जै दिन जागोन ओइदिननो थैथारगोन होननानै। नाथाय आदम आरो हवाया सैताननि बुरखायनायाव बे बिफांनि बिथाइखौ जानानै इसोरनि बोसोनखौ सिफायो आरो इसोरनि बोसोनखौ सिफायनानै पाप खालामो। बे पापजोंनो मानसिनि जिबनाव थैनाया सफैबाय। बेनिखायनो इसोरा आदम आरो हवाखौ एडेन बागाननिफ्राय हुनहरबाय, मानोना मानसिया पापआव गोग्लैनायनि सिगां इसोरजों लोगोसे थानायमोन। नाथाय पापआव गोग्लैनायनि उनाव इसोरनिफ्राय मानसिया गोजानाव थानो गोनां जाबाय आरो संसाराव नुनाय मानियानो साव मोनबाय। बेजों लोगोसे मोनसे एक्सपायरि डेट होननाया फैबाय। बेनिखायनो मानसिया पापखौ लानानै इसोरनि रायजोआव हाबनो हाथारनाय नङा आरो इसोरनि मोखांखौ नायनानैबो थावरिनो हाया। मानोना मसीया इसोरजों लिंजानायब्लाबो बियो इसोरनि मोखांखौ नायनो हायाखैमोन। ओंखारलांनाय 33:20 राननायाव जोङो नायोब्ला नुयो, आंनि मोखांखौ आङो नोंनो दिन्थिनाय नङा, मानोना आंखौ नुनानै सासेबो मानसिया थांनानै थानाय नङा। दा जोङो नुबाय मानसिनि जिबनाव थैनाया सासन खालामबाय होननानै। बेनिखायनो मानसिजों आरो इसोरजों गोजान सोमोन्दो थाबाय। बे गोजान सोमोन्दोखौ खाथि खालामनो थाखाय इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ जोंनो ओरैनो हरबाय, बेखौ फोथायग्रा साफ्रोमबो होफायै बादि, मानोना जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बादि। मानोना जोंनि प्रभु जिसु ख्रिस्टआ गावखौ क्रुसाव बुलि होनायजों बियो पापखौ फेजेनबाय, थैनायखौ फेजेनबाय, मानोना बियो सानथामाव थांखांफिनबाय। बेनिखायनो गोथार पाउलाबो रमारिफोरनो बेबादि लिरहरदों, रम 5:15 पदआव बेबादि लिरदों, नाथाय बि सानैया समान नङा, मानोना इसोरनि ओरैनो होनाय दयाया आदमनि पापजों समान नङा। सासे मानसिनि पाप खालामनायजोंनो गोबांथार मानसिया थैनांबाय, बे नंगौ, नाथाय इसोरनि दयाया देरसिनथार जाबाय। सासे मानसि जिसु ख्रिस्टनि दयानि मावनायजों इसोरा गोबांथार मानसिफोरनि लागै आग्लाय बिग्लाय दयाखौ ओरैनो होबाय। एखे रोखोमैनो पेटराबो साखि होयो, जेरै 1 पेटर 3:18 पदआव, मानोना ख्रिस्टआबो खनसेल' पापीफोरनि थाखाय थैदोंमोन, धोरोमिया अधोरोमियाफोरनि थाखाय। बियो जोंखौ इसोरनियाव दैदेनलांनाय बादि, बियो मोदोमाव सिथार
जादोंमोन नाथाय बियो जिउआव फोथांजाबाय। अब्ला दानो जों नुबाय दि इसोरा गावनि रायजोआव जिसु ख्रिस्टनि दारै हाबनो हानाय मोनसे लामाखौ होदों होननानै। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा होननानै। आंजों नङाबा आफानियाव रावबो हाबनो हानाय नङा। दानो जोङो जिसुआनो दि इसोर बेखौ जोङो मोनथिबाय आरो जिसुआनो इसोर जानानैबो थैनो गोनां जाबाय बेखौ बाइबेला जोंनो फोरमान होबाय। दानिया बाइबेला जोंनियाव सोङो दि नोङो प्रभु जिसु ख्रिस्टखौ गावनि जिउनि बासायगिरि हिसाबै गनायनानै लानो हायो ने? आरो बे प्रभु जिसु ख्रिस्टजोंनो इसोरनि रायजोआव हाबनो गोसो ने? गाइस, आंनि नेक्स्ट भिडिअआ जागोन जिसुआ 18 बोसोर बहा दंमोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै। आमेन।